लैहोर लैहोर गयारिखौ सानावनो दिन दाहारे इउपिपिएल पार्टीनि सुबुंफ्रा बुनाय जादों। बेनि भिडिअ क्लिप्सखौ नुनो मोनबाय, मिथिनो मोनबाय, सोरबा मेगनजों नुहैबायबो। दिनै बे बिथांमोना सोर सोर बेखौ आङो दसे उनाव खिथागासिनो दं। बिनि सिगां मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों। दिनैनि भिडिअआ जोबोद दामाखा जागोन। मा खारनाव दिनै इउपिपिएलआ बेबादि जगायनु खामानिखौ मावदों, जाय बिथांमोना खुगायाव सान्थि लाबाय थादोंमोन, हांख्रायदोंमोन, नाथाय मानि थाखाय बिदि मावदों बेनि सोमोन्दै सावरायगासिनो दं। अब्ला सोर बे लैहोर लैहोर गयारि फंबायखौ बुग्राफ्रा बेखौ खोनासंग्रोनानै लाग्रोदो नोंथांमोना। लैहोर लैहोर गयारिखौ बिपिएफ पार्टी अफिसनि मोखाङाव जेरै बुनाय, बे बुग्राफोरनि गासिबो माने रेकर्डफोरखौ जेरै रायजोफ्रा नुखाजोब्बाय। बिसोरनि भिडिअ फुटेज नुजोबनाय जाबाय। बिसोरनि माने केमेरा बे जे नुजाबाय केमेरायाव, बिसोरनि सावगारिफ्रा गासिबो नुजाजोब्बाय। दा बिसोरनि सावगारिखौ लानानै आरो भिडिअ फुटेज लानानै ओमफ्राय CCTV केमेरानि जायनाखि रेकर्ड, बे रेकर्डखौ लानानै दिनै जाय बुजाग्रा लैहोर लैहोर गयारि अर्गानिक सेक्रेटारि इउथ बिपिएफ माने उइंनि, दा लैहोर लैहोर गयारिया क'क्राझार थानानि इनचार्जनो माने FIR होदों। दा बे FIR नामाव दङ नै श्री अशक गयारि, जेनेरेल सेक्रेटारि देबरगाव ब्लक इउपिपिएल। जाय अशक गयारिया माने बुंदोंमोन जे माने प्रह्लाद ब्रह्मनि न'आव जायनाखि अन्थाइ खुनाय, बियो नाटकसो, गावखौ एडभार्टाइज खालामनानै लानो थाखाय माने मोनसे इमेज बिल्डआप खालामनो थाखाय गावनो खुलिनानै लाहोदों होननानै बुंदोंमोन बियो। आरो लोगोसे लैहोर लैहोर गयारिनि न'आवबो जायनाखि अन्थाइ खुदोंमोन, बे अन्थाइ खुनायखौबो बे लैहोर लैहोर गयारिया गावनो अर्गानाइज खालामनानै खुग्लुबोदों होनना बुंदोंमोन। दा दिनै बे नामा फैदों, बे केसाव फैदों। दा गथिखे बेनो रोखा फोरमान जाबाय जे बिसोर एखे अर्गानाइज बिसोर जे खामानिखौ मावदों, बिसोरो अशक गयारिया माने खामानिखौ मावहोनानै बियो माने जाय मावग्रा बिसोरखौ दोनखोमानो थाखाय बे स्टेटमेन्टखौ होनाय जादों। बे जिनिसा रोखा फोरमान जाबाय। आरो लोगोसे नैबेयाव नुदों श्री खोमदोन गयारि, बेखौबो केसाव जों नुबाय आरो बिनि फट'आवबो दंजोबो। खोमदोन गयारि गासिबो बिनि बिफा बिमानि नाम, अबे जायगानि, बिनि गासिबो रेकर्ड, गासिबो बिनि माबाफ्रानो एड्रेसानो गासिबो दंजोबो। आरो सोमदोन दैमारि बेबो दङ। आरो श्री दुलाराय बसुमतारी बेखौ नुबाय। आरो श्री दबेन बसुमतारी बक' NLP केडार, बिनि नामखौ जों नुबाय। बे दबेन बसुमतारी बक'आ जाहैबाय बे सारेन्डार NLP, अलरेडि सरकारजों बायजानानै बे दंखायो। दा बेनि थाखायनो बियो सरकारनि खामानि मावनो थाखाय बे खोब नांथाबनानै दं। जार फले नैबे माने गावनि आसल जायनाखि स्पिरिट, जाथि सिबिनाय स्पिरिट, बेखौ बावनानै दिनै गावनि बिदा फंबायखौ दिनै हाथियार बादि बे बाहायजानाय सरकारजों दिनै बुख्रुबनो फैबाय बे। दा बिनि नामा दङ दा। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। खोनानो मोनबाय, मिथिनो मोनबाय, ट्रुथ। बावहाय आङो डाइरेक्टलि खोथा बुंगोन जे लैहोर लैहोर गयारि फंबायखौ पार्सनेलि दुखु मोनग्रा सुबुं बेवहाय इनभल्व दंथारो। दा बेखौ जों फोरमायनो हाया। लैहोर लैहोर गयारि बिथां फंबायासो बे खोथाखौ फोरमायना होनो हागोन मिडियानि सिगाङाव। आरो बिथाङा लगेनो खोथा बुंदों, लैहोर लैहोर गयारि फंबाया प्रकाशना जुदि बेखौ एक्सन लायाबा, है जे घटना घटिगल, है घटनार बिरुद्धে प्रकाशने एक्शन লোৱাৰ কাৰণে যদি আগবাঢ়ি আহিব নোৱাৰে, যদি লैहोर लैहोर गयारि प्रकाश কৰিছে যে তেখেতসকলৰ পৰা এটা নহয় এটা ব্যৱস্থা লোৱা হ'ব। बे स्पष्ट जाबाय। दा बे खोथाखौ आङो बुंनायनि खारना जाहैबाय जे लैहोर लैहोर गयारि फंबायजों पार्सनेलि दुखु मोनलायनाय बेवहाय सुबुं इनभल्व दंथारो। बेखौ लैहोर लैहोर गयारि फंबाया थाबैनो मिडियानि सिगाङाव बुंनानै होबानो जाबाय। लोगोसे बिथांमोनखौथ' एक्सन लाखानांगौखा, नामबो मोनबाय, थानायाव दाखिलबो खालामहैबाय, केस होनाय जाहैबाय नालाय। बिथांमोनाथ' आयेन बादियै बिथांमोनखौ पुलिसा हमखानांगौ।
दा नोंथांमोन आंनि जिबि ब्लग फेमिलि आरो रायजो राजाफ्रा मा सानदों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आङो बर्थमान एसे बेस्थ' दंथ'यो, ओंखायनो भिडिअआ एसे लेट जाबाय थादों। जागोन, मोजाङैनो थाब फैबाय थागोन। स' अब्ला लोगोफोर गासैबो गाइस लोगो नोंथांमोन भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै। थेंक इउ माच फर वाचिं, लाभ इउ।